खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। दिनैनि रादाबफोरा जाबाय इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिबानाव समायखिरा लाबाय। 15 डिसेम्बर खालारखालि क'क्राझारनि बड'फा नोगोराव बिटिसिनि ब्रैथि सरकार सालायनो एबा दाफुंनो थाखाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिआ जथायै लोगो नांना बिटिसिनि ब्रैथि सरकार दाफुंनो समायखिरा लानाय जादों। इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिबानाव आरो इउपिपिएलनि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिबानाव समायखिरा लानाय जादों। गाहायै बिटिसिआव बे खेबनि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सा 12, बिजेपि राजखान्थि दोलोआ सा 9 आरो जिएसपिआ सासे बिजाथि देरहासार जाना जथायै सरकार दानाय जादों। बिटिसिनि बिसायख'थियाव देरहासार जानाय कंग्रेसनि बिजाथि सुजल सिन्हाया बिजेपिआव हाबबाय। 14 डिसेम्बर खालारखालि बावैसो जाना थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव कंग्रेसनि दोलोनिफ्राय देरहासार जानाय बिजाथि सुजल सिन्हाया गावनि राजखान्थि दोलोखौ एंगारनानै बिजेपिआव हाबबाय होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। गाहायै बिथांनि बेबायदि राजखान्थि हान्जाखौ एंगारना गुबुननि राजखान्थि एबा बिजेपिआव हाबनायखौ कंग्रेस राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों खौरांगिरिनि मेलाव सोंखारिनाय जादों। आसुनि बारग' गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगयआ आसाम जातीय परिषद दोलोआव हाबबाय। 14 डिसेम्बर खालारखालि मोनसे समनि आसुआव गोबाव समसिम गाहाय नेहाथारि बिबानाव मावबोनाय लुरिनज्योति गगयआ हारिनि सार्थआव आसाम जातीय परिषद दोलोआव हाबनाय जाबाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय जादों। बिथाङा फोरमायबावदों दि बे साननैसोनि गेजेरावनो दोलोआव हाबना दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावनाय जागोन आरो थाबैनो फैगौ आसामनि एसेम्बलिनि बिसायख'थियाव माबादि बाहागो लागोन बेनि थिरांथा खालामनाय जागोन। सानजारि नोगोराव चरण बर'खौ गोबां आफादफोरा बरायदों। सानजारि नोगोराव चरण बर' मुंनि सासे फरायसाखौ धेमाजि जिल्ला आरो दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, बोखावजायै लखिमपुरनि एक्स-एनडिएफबि-एस आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा चरण बर' आरो नखरनि बिमा बिफाखौ साबायखर बावनाय जादों। गाहायै चरण बर'आ 2020 मायथाइनि JEE एग्जामखौ पास खालामना सिलचराव एग्रिकालचाराव इन्जिनियारिं खालामनो थाखाय खाबु मोननाय जाबाय। बेनिखायनो बिथांखौ इयुन जोलैनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो ओनसोलनि सानसुमै बिथांमोना मान बावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।